खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जामुगुरि हादाव श्रीमन्त शंकरदेव संघनि 95थि जथुम्मानि लाहार-फाहार। बागुरुम्बा दोहौ 2026 नि सायाव नायफामनाय मेल खुंदों। एमएलए पद्मा हाजरिकाया मोसौ सिखावफोरनि हेंथायै सिग्रोमदों। कक्राझार रेप केस दायनिगिरिखौ पुलिसआ गुलि गावदों। एनडिएनि मासि रानलायनाया जोबथा महर मोनसिगोन। 12 मासिनि थाखाय सावरायनाया सोलिगासिनो, बुंदों गिबि मन्थ्रि। माजुलियाव सासे सुबुङा नखरसेनिनो 6 सोद्रोमाफोरखौ गाग्लोबदों। मणिपुर पुलिसआ अपारेशनाव आरपीएफ PLA नि मावथि सोद्रोमाखौ खादों। त्रिपुरानि सारिलामाव पिकनिक जानो थांनाय गारिनि जाब्रबथायाव 15 सुबुंफोरा जोखोम। दानिया फैदो आबुं रादाबाव। श्रीमन्त शंकरदेव संघनि 95थि हादरसायारि जथुम्मानि थाखाय गेजेराव 24 सान दंबावो। बे जथुम्मानि थाखाय गासैबो लाहार-फाहार खालामनाया दावहानि गोख्रैथिजों सोलिगासिनो दं। जामुगुरि हाटनि थलाइबिल आरो नाहरबारिनि गेजेराव थानाय ज्योति विष्णु समन्वय क्षेत्रआव दानिफ्रायनो रंजा-बाजानि थासारि। श्रीमन्त शंकरदेव संघनि गाहाय भबेन्द्र नाथ फेकाया बानजाय आफादजों सावरायनानै आरो हाबाफारिनि लाहार-फाहार खालामनायफोरखौ नायदिंनानै गोजोननाय फोरमायो। मख'नो गोनांदि फैगौ 6, 7 आरो 8 फेब्रुआरियाव सानथामनि हाबाफारिजों जामुगुरि हाटनि ज्योति विष्णु समन्वय क्षेत्रआव खुंफुंजानो थांगासिनो श्रीमन्त शंकरदेव संघनि 95थि जथुम्मा। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनाय लाख लाख सिबियारि एबा भकतफोरखौ बरायनो थाखाय जामुगुरि हाटनि सुबुंफोरा साखा-फारा जानानै दंखासै आरो बे जथुम्माया मोनफ्रोमबो बिथिङावनो मोजाङै जौगानाय आरो गोग्गाथाव जागोन होननानै भबेन्द्र नाथ फेकाया बुंदों। रबिबारखालि बागुरुम्बा दोहौ 2026 नि सायाव मोनसे जर'खा नायफामनाय मेल खुंदों। आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा जुथायै खुंदों बे नायफामनाय मेलखौ। बे जुथाइ नायफामनाय एबा रिभिउ मेलाव आसाम सरकारनिफ्राय केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, बिटिसि सरकारनिफ्राय गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि आरो लोब्बा गोनां माखासे सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि फैगौ 17 जानुवारि 2026 बागुरुम्बा दोहौ एबा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंनाय मोनसे गेदेर हाबाफारि खुंनो लाहार-फाहार खालामगासिनो दं। गुवाहाटी नोगोरमानि सरसजाय स्टेडियामाव खनसेयैनो 10,000 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन। बे गेदेर मेगा इभेन्ट एबा जारिमिनारि बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव खुंनाय जागोन। बेखौ मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बर' हारिनि दोहोनि हारिमुखौ मुलुग दरबाराव सिनायथि होगोन होननानै सावरायजादों। सुरां मोसौ स्माग्लिं खालामनाय आरो मोसौ सिखाव हान्जानि हेंथायै अपारेशनाव बिजेपिनि एमएलए पद्मा हाजरिका। नदुवार बियाबनि एमएलए पद्मा हाजरिकाया गथायमारियाव सुरां मोसौ सिखावनि हेंथायै हरखाब सिग्रोमदों। बे अपारेशनाव पद्मा हाजरिकाया सुरां मोसौ स्माग्लिं खालामनाय 2 गारिखौ जब्द खालामनो हायो। रिपर्ट बादिब्ला 2 एलपि ट्राकआव सुरां मोसौफोर स्माग्लिं खालामना गुबुन जायगायाव लांनाय समावनो एमएलए पद्मा हाजरिकाया रायजोफोरनि मददआव हमनो हायो। बे मोसौ खावनाय जाथायजों लोब्बा लाना जलालुद्दिन मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो, नाथाय माखासे सुबुंफोरा खाबु लानानै खारखोमालांनो हायो आरो सुरां मोसौफोरखौ जामुगुरि पुलिसनो गथायो। बबेखानि मोसौ सिखावनि गेंआ इन्टारनेशनेल गेंजों सोमोन्दो थानो हागौ होननानै पद्मा हाजरिकाया सन्देह खालामदों। कक्राझाराव पुलिस एनकाउन्टार। बे एनकाउन्टाराव जिनाहारि खालामग्रा लांसुनिया जखम जायो। कक्राझारनि रानिखुलि ओनसोलाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला बावैसो कक्राझाराव सासे मेलेमारि नोरजिया आइजोखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि दायनिगिरि रफिकुल इस्लामखौ कक्राझार पुलिसआ रबिबारखालि गुलि गावो। बे जाथायाव रफिकुल इस्लामआ आथिङाव गुलि नांजानानै गोब्राब जखम जायो। कक्राझार CJM बिजिरसालियाव लाबोबाय थानाय समावनो रफिकुल इस्लामआ टयलेटआव थांनो होननानै पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन। गारियाव थाद'नाय समावनो रफिकुलआ सासे पुलिसनिफ्राय हाथियार सिख'ना गाग्लोबदोंमोन आरो खारनो नाजादोंमोन। रफिकुलनि गाग्लोबनायाव 2 पुलिसआ जखम जायो। रिपर्ट बायदिब्ला रफिकुल इस्लामखौ गिबियाव कक्राझार RNB सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन। बिनि उनाव गोजौ फाहामथायनि थाखाय कक्राझार मेडिकेल कलेजनि हस्पिटालाव दैथायहरो। मख'नो गोनांदि रफिकुल इस्लाम मुंनि लांसुनिया कक्राझार पुलिस थानानि बेन्दोंआव पटारी घाटनि साखाथियाव थानाय लेबर केम्पआव सासे मेलेमारि दिदोम गैयै मावरिया आइजोखौ सनिबारखालि जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन। 2026 मायथाइनि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दैदेननाय एनडिएनि दोलोफोरनि गेजेराव मासि रानलायनाया जोबथा महर मोननायनि लामायावसै।
15 फेब्रुआरिनि गेजेराव एनडिएनि बाहागोआरि राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव मासि रानलायनाया फाइनेल जागोन। बेनि गेजेरावनो आसामनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय एनडिएनि मासि रानलायनाया जोबथा महर मोनसिगोन। 10-12 मासिनि थाखाय सावरायनाया सोलिगासिनो दं होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बबेखानि बिजेपिआ बियाबफोरखौल' नोजोर होआ, नाथाय बिजाथिफोरनि गुन आरो रायजो राजाफोरनि बिथोननि सायाव नोजोर होयो। बिजेपिआ भटारफोरखौ गावबा गावनि बिजाथिफोरनि दिन्थिफुंनायनि सायाव बिथा खालामनानै बिजिरनो होगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। जुदि सासे एमएलएआ मोजाङै खामानि मावदोंब्ला आरो मोजाङै दिन्थिफुंदोंब्ला बिसोर टिकेट मोनफिनगोन, नङाब्ला बिसोर दोलोनि टिकेट मोनफिननाय नङा। मोजाङै खामानि मावनाय एमएलएफोरनि बियाबाव बिजाथियाबो खम जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। माजुलियाव रबिबारखालि नखरारि हिंसायारि गाग्लोबनाय जाथायाव सासे बिफाया नखरनिनो गासै 6 सोद्रोमाफोरा गोब्राब जोखोम जानाय खौराङा सोराङाव फैदों। बे हिंसायारि जाथाया पुल'नि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय दाथारा ओनसोलनि अशकगुरियाव जादोंमोन। गाग्लोबग्रा सोद्रोमाखौ प्रदीप दास होनना सिनायथिदों। जायगानि गंसे देहा फाहामसालिनि बिबानगिरिया मिथिहोनाय बायदिब्ला 7 आरो 12 बोसोर बैसोनि गाग्लोबजानाय सानै गथ'साफोरा गोब्राब हालोदाव दं। जोखोम जानाय गुबुन सोद्रोमाफोरखौ खुनि दास, सबिति दास, भद्रेश्वरी दास आरो फाइकन दास होननानै सिनायथिदों। आथिखालाव बिसोरखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय जरहाटसिम दैथायहरनाय जाबाय। नखरनि सासे सोद्रोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाया मोनाबिलिनि समाव गावनि बिसिजों लोगोसे गथ'साफोरखौ बुग्लिदोंमोन, जायखौ नसुंसेनि सुबुंफोरा नुना रैखा खालामफैदोंमोन आरो उनाव बिनि फिसायखौ नुनानै पुलिसनो गथायना हरनाय जायो। बुग्लिजानाय सुबुंफोरनि सासेनिया खर'आव जोखोम जादों, सासेनि आथिं बायदों, गुबुन सासेनिया गोदोनायाव गोथौ जोखोम जादोंमोन। मणिपुर हादरसायाव रैखाथि हान्जाया रबिबारखालि मोनसे गोख्रों अपारेसन खालामना होबथाजानाय आफाद आरपिएफ-पिएलएनि सासे सांग्रां मावथिखौ खायो। हमजानाय दायनिगिरिखौ सोनाब इम्फल जिल्लानि बेन्दोंआव थानाय निंगमटं बाजारनि थागिरि 28 बोसोर बैसोनि थियाम याइफाबा मेइतेई उर्फे पिबारेल होननानै सिनायथियो। सिग्रोमनायनि उनाव पुलिसआ बिखौ इम्फल सानजा जिल्लानि आन्ध्र पुलिस थानानि सिङाव थानाय यारिप'ग याम्बेम माका लेइकाइनिफ्राय हमनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सिग्रोमनायाव दायनिगिरिनिफ्राय जगाजग खालामनायाव बाहायग्रा गंसे मबाइल बोखांनो हादोंमोन। अपारेसन खालामना गावसोरनि जाफुंसारनाय मावथायखौ मणिपुर पुलिसआ समाजारि बिजों एक्सआव फोरमायना होयो। बे समाव हमजानाय सोद्रोमाखौ गुबुन गुबुन खामानिफोराव लोब्बा थानो हागौनि सन्देहजों पुलिसआ बिनि सायाव आरोबाव आयेनारि खाबु बादियै गोख्रों नेमखान्थिजों नायबिजिरनायखौ जागायदों। त्रिपुरानि सारिलाम ओनसोलाव रबिबारखालि पिकनिक जानो थांनाय गंनै गारिया हरखाबै मोगा-मोगि सौग्रावलायनायाव खमैबो 15 सुबुंफोरा जोखोम जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला सौग्रावलायनाया सारिलामनि सिङाव थानाय सेजरिमायाव गंसे मेक्स गारि आरो गंसे स्विफ्ट गारिनि गेजेराव खुमलुंनिफ्राय सनामुरा फारसे फैनाय समाव जादोंमोन। जाथायसालियाव जाब्रबथायजों खहा जानायनि गारिनि सिङाव जोखोम जानाय गोबां दावबायारिफ्रा थाबथानानै दंमोन। थागिरिफ्रा खौरां हरनायनि उनावनो बिश्रामगन्ज आरो बिशालगड़निफ्राय अर खोमोरग्रा बिफानआ जाथायसालियाव नुजाथिहैना दावबायारिफोरखौ रैखा खालामो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ गुदि फाहामथाय होनो बिशालगड़ महकुमा देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिनि उनाव गोब्राबै जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ थि समावनो आगरतला सोरखारि मेडिकेल कलेज आरो जिबि पट्टा देहा फाहामसालिनि ट्रामा सेन्टाराव दैथायहरो। बबेखानि जाब्रबथायनि उनावनो मेक्स गारिनि ड्राइभारा खाबु लाना जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांदोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। गारिखौ मोजाङै थि रोखोमै सालायैनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों होननानै जोखोम जानाय नखरनि सोद्रोमाफ्रा गोख्रों अजद होदों। बे समाव जाथायनि सायाव बिशामगन्ज पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनायजों लोगोसे जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय खारखुमानाय ड्राइभारखौ पुलिसआ नागिरनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।